마그니래. 네, जोंना बाथौ दुमग्रा माखा जागायबायानो दिनै मोजां दुमना हो रेडि आखायबाय जाबा जानाय बिदि होनना थांसोबाना बेलथेगोन गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय दिनैनि सानाव माने जोंहा एसे बाथौ गोदान दुमनो नागिरदों आरो नै बियो बोरायबाय नालाय बाथौआ ओमफ्राय माने इखौ बोसोरफ्रोमबो मागोनि समाव माने इखौ सोलायबाय थायो बोसोरफ्रोमबो सोलायो आरो गोदान दुमनानै गोदान खुलुमनानै ओरै माने इफोरबायदि जाहैयो खामानिया ओमफ्राय दिनै खामानियाथ' बिराद भिर थरायनायाबोथ' न' लिरगासिनो ओमफ्राय आरो लोगोसे दिनै फिथा देगोन माने फिथा देनायजों लोगोसे थरायनाया फिथा देनो कारने न' लिरगासिनो नै थारना माब्रै हो इफोरसो मावथि आया मोखां माथो malah jangan ini. Mending pilih kapan nih ya? Nih, nambok. Kumre kelihatan lagi betul. Mbak gua pun disimpan ya. Tuh beli betul. Tanpa iban ya apa deh? Mana berai berbikat na? Juga pasti ini ya, mana kemana nggak di sana. Nih mau nanti malah kerja betul ada. Mau mau desi mau nanti. Oh, kade. Mana batu dumno karena kami ini khatam seberai lingan lana pidang ya. Nyawa tuh harsing batu dumno haya nalai. Inveda turunnya nih. Kau mau nang naik nulir naik. Para kecil lebe mana? Aku nang lada naik nama. Para kantina mencoba. Ih, kau walau mau tuh jen. Pita kena dia nerengai ber. Gede goto. Kunnas no gede ke bara kira bela kenapa ini nggak? Kau bawa cek kau bawa thai. Syukur bisa usil nang tuh, tikar nih. Mbak, medan mana sana? Dinin kah? Hah? Mbak? Oh. Mbak? Dinin diनाव सोरबा देया. ओंखायनो दा जोंनि गामिया जोंनि रायजोआ दिनैनो देयो आरो फिथाखौ सोर मा फिथा देयो सोर मा खालामो दिनैनो ओमफ्राय गाबोन आरो ओरैनो फ्रि थायो गाबोनबोथ' मावखायो गाबोन फेलाव सावगोन ना गाबोन दाहरावनो दा हरनि फुङावब्रा दा दिनै हरनि दा नै दा फैगौ हरनि अखानायै 4टासिमनिफ्राय भेलागुर लुबाय माबा सावबाय ओमफ्राय बाथौ दुमनाया मा जाखो बाथौ दुमनाया नै जिरिबाय दङ सिरगासिनो ओमफ्राय मा जाहोनो बाथौ दुमग्राफोरनो अमा बेदर लायदो 1.5 केजिसो इनिफ्राय ना आधा केजियानो जागोन दे साथामल' नालाय नङा होमबा जागोन दे बेखिनियानो जागोन जागोन दे होमबा दा नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि मायो इसे मावनायखाय गाज्रियानो जालायबाय होनबा इसे मावनायखाय गाज्रियानो जालायबाय बाब नुबाय बेफोरबायदिनो मोनसे मावबाथाय माने मोनसे गोजा जुरलाङो इनाव मान बायदि बा सेन गावदो समानै समान बिरफाबाय थानांगो बिरफाबाय थानांगो गावदो माने नामा ना साख्रियानो मावो ना बाख्रियानो मावो मोनजादथ' मा मोनजादोलाय फ्रियाव ओरैनो गावबागाव खामानि गावबागाव मावो जायोमोन खोनाब सिथाबना थाइसां बुलाय जागोन दै मानसि थानायाव बारा एर'ना लाबाय थानाङा दानो लासाव गुबान जानानै इमान गरम बोरैबा लाजिनानै आंखौ बुब्लाबानो जाबाय बा इमान गरम मानसिसो बिदि खालामनो लाथारना बा इमान गरम बा नै जोंना बाथौ दुमग्रा माखा जागायबायानो दिनै मोजां दुमना हो रेडि आरो उनखैजा खामिसैगासिनो खानै र' नायनो खामिसैनायखौ जाथारना जोबाखै नोंना दाबो हो दाबो जोबाखै बेथो माला जोबगोन माला मागोनलै हबे जिरना माखलाय फोथारावसो नै खामिसैगासिनो खानैसो माने बेफोरबायदिनो बोसोरफ्रोमबो गोदान दुमनानै इनो बुजा सिबिनावदो
Dulu mau lihat. Kita ini nang sih ke? Ang dalir nih sih anjir. Anfa ang dalir sih deh. Nomor. Dana. Oh. Nah, legur, sehingga batu komplit jabai. Biar siapa tuh nak lang kabar ini. Porian kabai. Tak thorainya lirbai lor tanang sih. Kam kerumbu Mongol bar, Sony bar. Ini betul thorainya ang kamu kresong deh, bitang masong deh time cia. Mailai. Hah? Memang sungka. Atau nak roza? Nak ini sedikit hubungan mana? Memang ada olkobi. Pani lah olkobi ni bete. Hari susong. Betul lah nabi niang. Nado? Ayah saya mana tak batu jumlah berapa tu saya mana? Mana batu jumlah tu mana jengna ungkam zahir batu jumlah berapa ini karena mana si lahar pahar kalau masih ni korenda. Tahu rosak kan saya bayar pedar rice ni kawan ni mau kasih ni. Tahu neng rice ni kawan mau nak video lak mau deh. Deh. Oh, jangan deh. Oh. Jangan deh. Oh. लोगोफोर दायो माने संखां खावखां फैनानै दायो जोंहा आब' जायो आरो न'खरसे न'आव आब' लाहानाव फैदो ओमफ्राय ना फिथाखौ देनो जों लाबजोब्बाय आरो ओमफ्राय खस्थ'जों नानि आब' लाना फिथा देनो फैदो नै खिंजाय देहोलांसैयानो रेडि जोंहा आब'आ नै Nih sasi aboni digergen mainnya yang anak. Mana ike entabni थाखायल' देनो फैदो आरो माने मेसिनाव देनायफोरा माबा जाया नालाय आथायानो आथा जाया ओंखायनो दिंखियाव देनो खारबोदो रोंबाबो रोङाबाबो थिगसे देग्लिजोबनोसै मागो दमासिनि गोदोनि दिनखौ लाखिनोसै दे मोजां होबाय मागोनि होनलाय दसेनो मोनो मोजांबा इदियाव ना मागो बोसोराव खनसे देयोहाय जोङो देथारो लोगोफोर देखांनानै लाबोबाय जोंहासो थावनिखौ मेसिनाव देनोसै आब'आबो देखांबाय थिगसे रोङाबाबो देला देसि देनानै लाबोबाय दा मावहैलायनोसै मोनानि दसे थानानै मावनायानो मावनाय ओंखाम जाखांनानै फिथा देयै ओंखामखौनो दासो मोनजादोलायनो बा बया डाइलग मारिगासिनो नाखौबो आंहानिफ्राय जाजोबबावबाय माया रायजोफोरजों खामानि मावना रायजोफोरजों जानांसिगोनथ' आरो दे ओमफ्राय हरामोन खबसे दा खबसरनो माइबा बया जागोन ना आखाइबाय जाबा जानाय बिदि होनना थांसोबाना बेलथेगोन ना खावै दे हरबावरा मा फिसा गेदेर सुइदिनो हैगोन खिन्थु सालायाव नाङा खुगायाव नाङा हरबाय होमबालाय सु जाना लाबानो जाबाय आरो ओंखाम खावसे बाव आंबो जाखायाखै दुंबाय थानो मायो Mana? Tak apa kita siap lapian. Man baiti pikas. Siapa nak? Kasih mau dah, kasih jangan dia kasih. Iya.